खुलुमबाय, आं लखिराम बसुमतारी, गाहाय फोसावदिं नेहाथारि, दुलाराय बाथौ गौथुम। दिनै मोनसे बाथ्रानि सायाव क्लारिफिकेसन होनो थाखाय ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। नोंथांमोना बयबो मिन्थिगौ, बयबो नुदों खोनादों जे मैयानिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि मोजां दैदेनगिरि, मोनसे समनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि खान्थेस्वर बरगयारि आयंआ मोनसे बाथ्राखौ थोंजोङै फोसावदों जे दरं, अदालगुरि आरो क'क्राझार लक सभायाव बिपिएफनि बिजाथिफोरखौसो थोंजोङै सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा फोसावदों। आरो बे फोसावनायखौ बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फोसावदों होननानै बुंदों। बेखिनि समाव जोंहा बुंनांगौ बाथ्राया बेनो जे दुलाराय बाथौ गौथुमहा मोनसे मोजां मोनसे रिजिड कनस्टिटिउसन दङ। बे कनस्टिटिउसनखौ दहाय लानानैनो थांनाय 2014 मायथाइयाव सिमला हज'याव जालांनाय दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्सनि गेजेरजों खान्थेस्वर बरगयारि आयंखौ बिदाय होनाय जादोंमोन। थामहिनबा बिथाङा बै समसिमहालागै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिमोन आरो 2014 मायथाइनिफ्राय बिथांनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिनि बिबाना थुंगेदों। दिनै फैयै फैयै गोबां बिबानगिरिफोर फैबाय, गोबां गोरों गोराफोर फैबाय, दुलाराय बाथौ गौथुमा गोबां जौगाबाय आरो दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनिनो आंबो सासे गाहाय फोसावदिं नेहाथारि। दा बे बेलायाव जोङो बेखौनो बुंगोन, दिनै दुलाराय बाथौ गौथुमा एडुकेसन सेक्टराव गोबां खामानि मावगासिनो दङ। बर' हारिनि थांनाय थैनाय बे हारिनि धोरोम, आसार खान्थि, राव, थुनलाइ गासैखौबो फोथांनो थाखाय जिर'नि गैयै हर सान थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ। आरो बेखौ मावनायनि थाखायनो जोंहा दिनै राजखान्थियारि बिथिङाव साननो थाखाय जोंहा समानो गैया। दा बे बेलायाव खान्थेस्वर बरगयारि आयंआ दुलाराय बाथौ गौथुमनि मुं लानानै राजखान्थिनि डाइलगखौ बोरै होनो हाखो, बे बयनिबो गेजेराव सोंथि बेरखांदों। आरो बेखौ लानानैनो जायफोरा मिन्थियाखै जे खान्थेस्वर बरगयारिया दिनैनि समाव जिल्लानि सोद्रोमा नंगौना नङा, आन्सलिकनि सोद्रोमा नंगौना नङा, बिथाङा प्राइमारि लेभेलनि सोद्रोमा नंगौना नङा, बेखौ मिन्थिया लाबासिनो दुलाराय बाथौ गौथुमखौ सोंखारिदों। बेखायनो बुंनो नाजागोन, दिनैनि दिनाव खान्थेस्वर बरगयारि आयंआ हयथ' प्राइमारि लेभेलनिबो सोद्रोमा नङा, जिल्ला आफादनिबो दैदेनगिरि नङा। थामहिनबा मिरु आफादखौ दैदेननो थाखाय गोबां जिल्लाफोर दङ, मिरु आफाद जानो थाखाय गोबां जिल्लाफोर दङ, नाथाय बिथाङा गावनि हालामनिल' मोनसेल' जिल्लाखौ लानानै, मोनसेल' प्राइमारिखौ लानानै, मोनसेल' दालाइ आफादखौ लानानै बोरै सेन्ट्रेल आफादनि दैदेनगिरि जानो हायो? बेखौनो क्लारिफाइ होबाय जे खान्थेस्वर बरगयारि आयंआ जि बाथ्राखौ लानानै थामहिनबा दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि मुं लानानै बिथाङा जाय बाथ्राखौ फोसावदों, बे दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावनाय राव नङा। थामहिनबा जोङो थोंजोङै दुलाराय बाथौ गौथुमा बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जाखौ सापर्ट खालामग्रा आरो बिजाथि सायख'ग्रा, सोरनो होनांगौ सोरनो होनाङा, सोरखौ फेजेननांगौ सोरखौ फेजेननाङा बेखौ सायख'ग्रा बा लेक्सार होग्रा आफाद नङा। जोङो बेखौ थोंजोङै बुंनाय जाबाय। दिनै खान्थेस्वर बरगयारि आयंखौ बैसोगोरा आरो दुलाराय बाथौ गौथुमनि सासे गागि दैदेनगिरि होननानै जोङो गनायनानै लायो। दिनै बिथाङा नाथाय मानो फैया? बिथाङा सिमला हजुवानिफ्राय मानो थाखाय गावस्रानानै थादों? बिनि गोथां जारिमिनखौ आं मिन्थियो, लखिराम बसुमतारिया मिन्थियो। नाथाय सोरनिबा मान सन्मानखौ जानो थाखाय, सोरनिबा राजनितिक केरियारखौ दंस' खालामनो थाखाय दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे बाथ्राखौ बुंनाय नङा। बेखायनो आयंखौ आङो गुरै खावलायो बा दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायो, नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमाव फैफिन। नोंथांबायदि आदर्शबान, आदर्श गोनां मानसिखौ जोंनो नांगौ। नोंथाङा बर' हारिखौ फोथांनानै लाखिनांगौ, नोंथाङा बाथौ धोरोमखौ फोसाबनांगौ, फोगोमनांगौ। फोसावनांगौ। नोंथाङा बेबायदि ससियेल मिडियायाव सानैसोल' मानसिखौ लानानैनो गौथुमनि मुं लानानै जाहाथे बाथौ धोरोमखौ फानबाय थाया, बेखौ आङो गुरैयै खावलायबाय थायो। नोंथांखौ जोङो मान होगोन। दिनै नोंथाङा बुंदों जे सरकारा बाथौ धोरोमनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै नोंथाङा बुंदों। बे बेलायाव आं बुङोब्ला नोंथांबायदि माखासे मानसियाबो आंखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय आङो बुंनांगोन, दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे समाव, जि समाव आङो 2014 मायथाइयाव नोंथाङा जेब्ला बिबाननिफ्राय बोख्लायजादोंमोन, बै समाव दुलाराय बाथौ गौथुमनि आङो लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि बिबानखौ मोनदों। बै समाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि सिबिसालि बा मावख'आनो गैयामोन, नाथाय दिनै जोंहा मावख'बो जाबाय, सिबिसालिखौबो बेसेबांबा कर'रनि खामानि मावगासिनो दङ, जोंहा हानि खामानियाबो जाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि ब्रान्स अफिस क'क्राझाराव बेसेबा समायना रमायनाय जाबाय, नोंथाङा बेखौ नुवाखै नामा? बेयो मोनसे बेसेबा गिदिर सोंथि, जाय ब्रान्स अफिसाव हाजार जन मानसिया खेबसेयैनो आर'ज गाबनो हायो, गोबां सोलोंथाइ लाहैनो हायो, बेखौ नोंथाङा नायहैनांगौनि दरखार दं होननानै आङो बुङो। बेजों लोगोसे जोङो आसाम सरकारा फोसावनाय बायदि जे आसाम सरकारा फोसावदोंमोन, जोंनि जेब्ला गौमा आर'ज जादोंमोन, बेयाव आसाम सरकारा फोसावदोंमोन जे गासै 1000 गं 1000 सिबिसालिफोरनि मुङाव 5 लाख 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन। बे खामानिखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावाखै नामा? आसाम सरकारा मावाखै नामा? बा जोंनि बर'नि जि सोलिनाय सरकार, बियो मावाखै नामा? बिनि अनगायैबो जोङो मोनथाम मोनब्रै थावनिखौ स्पिरिचुयेल थावनि होननानै फोसावनो नाजादों। बेसेबा गिदिर गिदिर माव गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D signboard, 2D signboard, acrylic trophy, ACP panel, name plates, retro reflective signboard, neon signboard फोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो engraving service, acrylic letter cutting, MDF जालि काटिं, लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636, 6900981649 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।